दिनै आगष्ट दाननि 26 खालार बुधबार दिनै आं दंफैयो जे सोनाब गहपुर दखरा बर' फरायसा आफादनि दखरानि सिङाव बाथाबारि गामियाव आं दंफैयो। बे बाथाबारि गामियावहाय थांनाय 2019 मायथाइनि दिनैनि खालारावनो अबथिरायै रुंसारि जालांनाय मानाव गेदेर मोनसे समनि बर' फरायसा आफादनि डिपुटि स्पिकार रुंसारि मलाव बसुमतारिनि न'खराव दंफैयो। दा बेवहाय बिथांनि नैथि रुंसारि सान फालिनायावहाय मैखोमै बाहागो लानो हादों जोंहा दखरा बर' फरायसा आफाद, लोगोसे बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफाद आरो बेजों लोगोसेनो बरफुख्रि प्राइमारि ब्रह्म धोरोम आफाद, लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्रायबो बोसोनगिरि बिथांमोना बाहागो लानानै जयैनो बिथांनि बे बिथां रुंसारि मलाव बसुमतारिनि अबथिरा जिउ गोमालांनाया थारैनो बर' हारिनि मोनसे सुफुंखौ हायै खहा होननानै बयबो दुखु फोरमायदों आरो बेजों लोगोसेनो बिथांनि बे बेसेन गोसा जिउमाया इसोरनि सेराव अरायबो आलो आलोयै जायगा मोनो। बेनि थाखाय बयबो जयैनो लोगो नांनानै ब्रह्म आसारनि गेजेरजों आहुति होनायनि गेजेरजों बयबो गाजा गोमजायैहाय बिथांनि जिउमाया इसोरनि सेराव जायगा मोननायखौ हास्थायनानै आरज गाबदों। दा बाव जों नुनो मोनदों दान्दिसेनि उनावनो जोङो सानैसो बे जायगानि मेलेमजिबि सुबुंफोरनिफ्राय जोङो बिबुंथि लागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारियै नायलांदो आरो बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आं खावलायगोन आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो। दिनै रुंसारि मेंरोङै जोहोलाव मलावनि नैथि रुंसारि सान फालिनायाव नोंथाङा बरफुख्रि प्राइमारि ब्रह्म धोरोमनिफ्राय बाहागो लादों। नोंथांनिफ्राय फंनैसो बिबुंथि मोननो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव कमेन्ट लाग्रा नोंथांनिसिम आं गिबि गिबियावनो साबायखर बावबाय जे दिनै नैबे आगष्ट 22 थारिख नङा होमबा दिनै थारिखआव जोङो जोंनिनो बरफुख्रि हालामनि मेंरोङै जोहोलाव मलाव बसुमतारिनि जि गोसोखां सान बे सानखौ जों फालिनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै जोङो बे समाव मेंनो रोङै जिहेथु जोंनिफ्राय गोमालांनाय मलाव बसुमतारि बाबाया गोमानानै थांबाय। जों बे समाव जों बिथांनि जोंनि गेजेराव मावनानै होलांनाय जि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनखौ जों गोसोखांनायजों लोगोसे बिथांनि न'खरनि गासै सोद्रोमाफोरखौ जों सान्त्वना होफैनो मोननानै गोबां गोजोननाय थादों। आरो जों बे समाव जोङो बे न'खरनि जानानै अबं गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय बेनो जे जाहाथे मलाव बसुमतारिनि बाबानि बे थालांनाय आद्रा गथ' सानै लोगोसे बे आइमोना अबं गसाइनि अननायाव गावसोरनि थांना थानांगौ माखासे दिनफोर जाहाथे आलो गोजोनै जिउ दैदेनलांनो हायो। लोगोसे अबं गसाइनि अननायजों बे गथ' सानैया समाजनि मोजां हाबा मावनानै दिन्थिलांनो हानाय बायदि जाहाथे गियान गुनखौ अबं गसाइनिफ्राय मोननो हायो। बेखौबो अबं गसाइनि खाथियाव जों गासैबो बरफुख्रि दालाइ आफादनि ब्रह्म धोरोम सिबियारिजों लोगोसे बे हालामनिनो गासै मेलेमजिबि माखासे फरायसा आफादनि माखासे फरायसालिनि लोगो स्टाफफोरखौ लानानै जों बे समाव जों आर'ज गाबनो खाबु मोनबाय। बेनि थाखाय जों गोबां गोजोननाय मोनदों आरो रोजा रोजा साबायखर थाबाय बाबानिसिम। बे समाव आङो दुलाराय अल आसामनि ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां बोसोनगिरि बिथांनि खाथियावबो आं फंनैसो बिबुंथि मोननो हास्थायगोन। दिनैनि बे रुंसारि मलाव बसुमतारिनि नैथि रुंसारि सान फालिनायाव नोंथाङा बाहागो लानानै माबायदि मोनदों बेखौ फंनैसो नोंथाङा बुंनो थाखाय आं खावलायगोन। बेखिनियाव आं फरायसा हान्जानिफ्राय बिदि जोबोर रंजाथाव खमै लानायनि थाखाय आं जोबोरै गोजोनबाय। मानो होनबा आयं मलाव बसुमतारिया सासे जोबोर मावथिमोन, फरायनायावबो बिराद मोजांमोन, समाज सिबिनायाव जोबोर गोथार गोसोजों सिबियोमोन। बेजों लोगोसे फरायसा बिनि सोलोंसा साथ्रफ्राव जोबोद आयं मलाव बसुमतारि जोबोर बाख्नायोमोन।
बेनिखायनो दिनै आं बेखौनो बुंनो सानोदि धोरोमावबो आग भाग जोबोरैनो गोहोमै लायोमोन बे आयंआ सानसे आं जेब्ला आंहाबो एसे बे बेमारा जादोंमोन प्रेसार स्ट्रक आयंआबो जानायाव जोंनि गेलेग्रा फोथाराव आयंआ आंखौनो लानानै खाथिना माबा एक्सारसाइस खालामनांगौ होननानै आंखौबो फोरोंदोंमोन बेनिखायनो आं गोसोखाङो जे बे आयं मोलाव बसुमतारिनि गियाना जोबोर आबुंमोन बेनिखायनो बे आयंआ रुंसारि जालांनो थाखाय जोंहा धोरोम सेबायावबो खहा जाबाय बेनिखायनो आयंआ सोरगोआव थानानै समाजखौ हारिखौ एसे साबायखर बावहरगोन साननानै आं बे आयंनिसिम दिनै बे कमेन्टखौ होनाय जाबाय खुलुमबाय रोजा रोजा साबायखर थाबाय बाबानिसिम बे समाव बरफुख्रि ब्रह्म धोरोम प्राइमारि आफादनि मानगोनां आफादगिरिनि बिबुंथि फंनैसो बिबुंथि आं लागोन रुंसारि मोलाव बसुमतारिनि जिथु नैथि रुंसारि सान फालिनाय बेयाव नोंथाङा बाहागो लानानै माबायदि मोनदों दा बैयाबो गावबागाव माबाखौ बुंबाय मोलावखौ जों रुंसारि मानिनायनि खार'ना मेन माने जों बे ब्रह्म भक्तमोन मानसिया आरो समाजनि थाखाय बहुद खामानि मावदोंमोन मानसिया बे हिसाबै गामिनिल' नङा गथै आसाम धोरलक जोंनि बे एरियायाव बे नामजादा मानसिमोन ओंखायनो बे नामखौ नामै जे बिनि जिउ आत्माखौ जाहाथे बबावबा थाथोंबाबो मुक्ति मोनथों होननानै दिनै जों ब्रह्म भक्तफ्रा जयग' जगिरि बिनि मुक्ति खामनाखौ खालामना होबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम